इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गेदेर खहा। बिसायख'थिनि बारा जेरैथिंबो बारानिफ्राय बारा बारनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बिपिएफ दोलोआबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव प्राइमारिनि बानजायनायाव जाहारबारि गामियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेलजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि मावथि सुबुंफोरा दोलो नागारनानै बिपिएफ दोलोनि नियम निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै 300निबो बांसिन सुबुंफोरा लोब लोब फैनानै जयनिं जाफैयो। जयनिं जाखांनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि खोथा होनानैबो इउपिपिएल दोलोआ जोंनि गामि सेरनि लामाखौ बानायना होआखै, बिनिखायनो जों बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैबाय होननानै बुंथियो। লৈ যোৱাটো ৰাস্তাটো বনাই দিব বুলি কৈছিল। তাৰপিছত একফালেটো বনাইছে, মাথাটো বনাইছে আৰু মেইন আমাৰ গাঁৱৰ ওচৰতো বনাব লাগিছিল, এইটো বনা নাই। তাৰ কাৰণে মই ভাবিছোঁ এইটো এতিয়া নবনাব। তাৰপিছত মই ভাবিছোঁ নবনাব, তাৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ এই বিপিএফৰ बे मोजां मोननाया जोंनि आसलते जोंनि जाय चिफ बारग' चिफ हाग्रामा सार बिथांखौ बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं ओरैबादि मोजां मोनबाय, जायनि फलाव जों दिनै जेरावखि जाया हाबबानो लोब लोब रायजो राजा फैनानै बे हाग्रामा सारनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै जों दा हाबनांगौल', जों केन्डिडेटफ्रा हाबनांगौल', हाबनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोयो बिपिएफ दोलो नांगाल दोलो होनबानो। आंथ' बेखौ बिथांखौ आं बेखौल' बुंनो लुगैदों, बिथाङा 10 बोसोर जाबाय एमसिएलए जानाया। 2015निफ्राय 2020सिम बिथाङा इएममोन आरो बिनि उनाव देरहासार जाबावदों बिथाङा जोंनि बिपिएफ दोलो जानानै। बिथाङा दुर्भाग्यजनक बाहाय जों जिहेतु बिपिएफ दोलो सरकार दानो हायिलाय बिथाङा एमसिएलए जानानै थादों आरो दसे थानानै बिथाङा बिजेपि दोलोआव खारलांदों, बे बेक्तिगत खोथा। खिन्थु बै 2015निफ्राय 20सिम बिथाङा मानो मावाखै, आं बे दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव जे बुंदों रायजो राजाफ्रा, बे प्रश्नआ आंबो बेखौनो सरजाबनो लुगैयो। बिथाङा दे इएम जालायदोंमोन मोनसे समाव, दुर्भाग्यजनक बिथाङा बे रायजो राजानि गांनाय उखैनायखौ मावनो हायैया, आंबो बेखौ बिथांखौ दुर्भाग्यजनक होनगोन बा निन्दा होगोन आरो। फैगौ जोंनि बिटिसि जानांगौ 22 तारिखआव जिहेतु भट जानांगौ, 22 तारिख 2025 सेप्तेम्बर, आं बयखौबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ जेसेबां जाथि जनगोष्ठी दं, जोंहा नेपालि भाइ बन्धु दङ, सावथालि दङ, बा कस-राजबंसि दङ, बा बर' दङ, जेसेबां जाथि जनगोष्ठी दं, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे वार्मलि मेसेज होनो लुगैयो, जाहाथे बिथांमोना फैगौ 2025नि जिहेतु जानो गोनां बिटिसि इलेक्सन, बाहाय जोंनि बिपिएफ दोलोखौ लोब लोब बिथांमोना जोंनि भटखौ होगोन जोंनि बिपिएफ दोलोनो। आरो बिथांमोनखौ आं सुस्थ' देहा थानो थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबनानै आं बिथांमोनखौ जाहाथे जोंनि जेसेबां बिपिएफ दोलोनि आइ आफा रायजो राजा दं, आं बिथांमोननिसिम बे मेसेजखौ होगोन, जाहाथे जोंनि देहाया आनान गसाया सुस्थ' दोनो।